Gila, gini ba. Antu nusung na yang ne. Bina busrinya munne langgang. Nah, kontan lah tangan kile. Jangan ramu sabi tanah deh. Ne, bisa aja nih. Nah, denan bisa kan le. Rencana. Hello friends, welcome back to my and महिला YouTube channel. आप लोगों को हमारी YouTube channel में स्वागत करती हूँ. Today's video को सबसे नहीं interesting मोनगन तो today. Ada yang namanya matang lain sih. Mana? Bisa berkeprung ne. Sabi bro. Sabi oh di Garna no sabi apa? Apa? Star boleh nang gari ke. Anu buat yang di hang nama. Wah. Jangan sih. Jangan. Karena paksa bikin dong. Nunggu tanggung apa nembak? Maya? Maya? Apa salah kacau? Bisa lantai nak lah, Kursi hilang nih, bisa. Bisa lantai nih, Peter banyak, beda. Peter Zaina alu. Beda nih, Peter banyak bisa lantai. Alu sih. Maya. Ay beras kuna lah napa i? Maya berapa? Bisa sana? Napa menjaga? Melihat bisa kan song drasong. Dengan apa? Tuh mayarong kunang genda. Bah, sersong narukan pele. Kalian kur ke lab tuh menang zura sih Mia. Ta kita sana. Nemu turun kaya? Sini aku lagi nale. Angse mau nasi kita ke. Nemu turun kau kita. Ibu turun kaya? Angse nih geser dong nale angse mau nasi. Ini lab dulu mau nasi. Kan tak lalu tai sungguh. Seang lalu mah zero mungkin ada. Wah, nih kini bisa ang pokoknya tertarik kena oven pemen di lain pak. Sen kau nol thai lebih sih ya? Nol thai ya? Ini apa namanya? Ini pay nengai yor saya betana ini pada siapa kaman gila nama? Ya? Siapa kaman gila ini pada? Miokang pay lebe. Miokang ne? Iyo orang gemur lelang nih sih. Oमफ्राय नों जुदि इखौनो साफ्लेबाय थाबा बोरै जानो खामानि गैया बेलेग दा मा खामानि दं संहोखांनानै जाहोखांहरबाय आङो आंनि ओमफ्राय बस मेडाम नों मा जाबाय दं नों ओंखाम जाखाखै बबेयाव ओंखाम मोनजाखो बबेयाव ओंखाम मोनजाखो मान गुसुनै खुवायानो खाराखै अरनिफ्राय आंलाय बबाव थांनांगौ बबे सिसुनियाव बेनिफ्राय ए सोमना दोनदों आंहा दा सुगोन आरो ए माबा न'फोरा सिबबाय सिबखांबाय आंलाय माथो नुवाखै सिसि केमेरा नुवाखै सिगां अबा नोङो माइसेयावनो थांबाय ओमफ्राय आङो लिरना दोन माबा सिबना दोनबाय माथो सिसि केमेराबो नुवाखै सिगां सोरलाय अबाव सिसि केमेरा होदो नोंलाय आं दोनदों ना सिसि केमेरा बायनो हानाय हिम्मत दङ सोरखौ हिम्मत गैया होनदोंलै सोरखौ हिम्मत गैया होनदोंलै itu di mana lah kamu? Baik. Mana ini? Ye, pilih kasihan tu. Aduh. Oh. Bulan lu gede nama, bulan lu gede nama mana? Oh, baik. Bulan no. Baik. Yoi, adi. Utar cong ya sih. Boleh kerja ini. Ini kan siang bang. दा बिराद गुसुलै दिनै एकदम बारे खुवायानो दाबजोबनो रोंला नै नायलाय खुवाखौ नै ओरैहाय
दा अरसेबो दं नै रोहोनो बिराद मोजां जादों अरा सायनो बिराद गुसु बा थरनाया मालाय ओंखाम ओंख्रि संखांनानै जाहोखांनानै जिबो सुखांबाय न'बो सुखांबावबायसोनो बा दा आरो मा होनो मागोआव मोसानो नामा सिखायबायानो आसला नायनो र' मोसानो सिखायनायखौ सोरनि बक्स लाना फैदोंलै wah sadar so digerongbaय रोंबाय ओमफ्राय अबाव दामदों नोंलाय सोरनि हो इसोरनि मोसायांदोलै इनो इ बुस्थुआ सोरनि बुंखो मोनदों अबाव फैसानि लाबोथ'दो सोरनि हो फैसानि आबुरानि गोदान समासनिलाय रं मोनसे बुस्थु नायना फैनो र' नै इयाव फैसा दोननाय इयाव फैसा दोननायाव बे मादो फिथाल' माबिन्दो हो मा खालामनाय लादोलै इ बक्सआवथ' मालाय नोंथ्रालै आवलानि लादों इसानाथ' मालाबाबो बक्स गैया मैया लाबोदो बाजारनिफ्राय मैया बुधबार ना सालबार नों लायदो इखो हो ओमफ्राय आंनो फैसा दोननायखौ लांदो बायना हरफादोंमोन आं मा खालामनाय जादो इयो ओमफ्राय बायदोंमोन आरो नोंहा नोंखौ मानो लाना फैनांगौ इखौ बुंनाय नों मबाइलखौ मानो गाज्रि दैयालाय आं मैयानिफ्राय फैसाखौ नागिरबाय दङ इ बुस्थुखौ ओमफ्राय नों मानो लाना फैनांगौ ओमफ्राय मोसानो सिखायनो नागिरदों ओमफ्राय हाजारसे फैसा दोननायावनो आंनो 20 थाखा दोनफैफिनदों नामा आरायसल' लादो भिडिअ बानायनो दोखता गैया आरायसल' लादो ओमफ्राय 20 थाखाया मानो थाफैखो हाजारसेयाव आग्लायनायखौ दोनदां माखासे बगारखो दख'ना बायदो जाबाय नों दिनैनिफ्राय बुंथ'ला दे गैला दिनैबा माबा बोरामनासो थाहैबाय सियारा मोसानो सिखायलायबाय आं लोगोफोरैनो बोरामनासो थाहैबाय आयु ओमफ्राय आं फैसाखौ जानो मोना नामा हौवानि फैसाखौ जानाया मायबा जायो नामा नायगोन आंबो बेबे बेबे आं बायफ्लांबायलै खोनायाखै नोंदोलाय मा रायलायबावनांलाय मा रायलायबावनो नोंदो हाजारसे फैसानि थाखाय निद जालायबाय नामा हाजारसे दोखता गैया 500आनो जा हाजारानो जा ओमफ्राय आं बक्सखौ 250नि बायदों ओमफ्राय दख'ना गांसे बायदों ओमफ्राय नों मालाबा बुंनायसो आं इयाव मालाबा फैसा दोनफेरो नामा मायबा मोनसे कारनाव दोननानैथ' नों सोंनो हायो आंनो बिना बुज्रिनायाव मोननाय लांदां देलै होफिनगोन मा घन्टा लाना थानांगोन होनलायखौलाय आबा घन्टा लायनांगोन नामा बे मबाइलखौ मानो इदि गारना गालांखो नोङो आरो बायबाथाय सोर फामलायगोन इखो दख'नाल'सिगोन बायनो मोना नामा दख'ना बायनाय बायदि खोथा गैया सोंनानै लांनांगोन लांनोबाथाय बुस्थुखौ खनफाय जलदि मबाइला नै नांखायाबा नोंनि एख' बुस्थु नाङा मिथिबाय सोरनिफ्राय मोनजाबाय औ ना भिडिअ खालामना गालांबाय दं मबाइलखौलाय फैसाखौ लांबाथाय मानसिया लानानै थांनांगो सोंनानै लांनांगो बुजिबाय दा बोरानो मालाब जाखो
मोनायाव गाननोसो बायदों आङो जियानो जा नों बायदो बै 500이 माबा 250 비슷한 거 사리 같이 당가 봐요 바뀌어 왜 나도 비슷하러 라이드 보자 라가서 먹는 다시 라모 솔리 응 바뀌어 그 시동으로 줘 근데 매 akong tumingin ka? May akong tumingin? Ha? Para sabay. Nang harkat ka din public na kantinangan. Mabay di harkat nang niya. Mutibay. Ayah! Nubay, nay. Mabay di. 노산 시네마. 노산 시네마. 헤이, 이러. 노산 시네마. 차별. 야, 차별. 나봐. Huwan jauh leben gibiman no karena gak kenang cinma. Raga apa sungguh nama? Samion. Mana sabi kelai? No tangannya. Ana sih banyak ini mana? 1000세 bahaynya gider tanenga, sengnan hilang nanggu bustu ka. Ini kare kelai. Ayah, ini. Ayah, manjul baju pun malah karel. Ayah, mata orang lebih sulit le. Nengar ket timar nanggun. Belai. Aku mau siapa? Apa itu song? Ayah motor, kenapa sih ini ontia? Huwan jauh nang lepas biman no karena gak ikan nang cinma. Biman no tang nang gak kenang ci, masan nang gak? Ini siapa kenang lain ane karda nabuan ma? Mau sih lo kamu apa senang nih yo? Biman no karena gilene, hubin ba? Ini kayak bisa na. Lang na bu, lang kana. Laikang ini. Oh, lakan. Oh, sepetang. Na box sepetang. Neng hab na de. Neng opa mai ba man sin ni bisu. Mana teten neng lagi bisa kalau iyo lai. Sunang na man siya. Neng kuburom nande. No. Mana. Nongko. Serka ai tang ka dikhan. Bos libat apa ini? Bos libat apa ini siapa? Kod gaya salah. Ibu dia macam apa? Bayi firman kalau selain nampak nenek itu nama. Artam lebenan nih, pisah kuna mana box ke? Wah.
Cakar ramu sabi tanah deh. Nih, bisa tuh nih. Nah, denan bisa kan le. Recentak. Mun batu dum kakak ya. Mun batu dum kakak ya. Gumtrah boksabu. Dor mahe kau tam ne bedisu maba. Mahe kau tam ne sih. Ni mai Stiba, bai langsung baik mal lima ba. Kelas apa itu nama? Ni mai kelan apa ya? Manusia, bai beragara.